दा मा कारनाव हाबदों बे बिथांमोननिसो बे जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो साना लाबानो बे बर' जाथिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेरैखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। रायजोनि एमपि जालायनाय बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय। दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन। रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिनो लुबैयो, गोबाङानो सोंबाय थायो नब' सरनानि केसआ मा जागासिनो दं। दा बेखायनो जोङो रायजो राजानो मिथिनो थाखाय जोङो एसे मोजाङैनो बुंफोरना होनो लुबैदों। सुपारभिजन कमिटिनि जायनाखि मेम्बार जुदुमणि मालाकार बेनो जिथु रिपर्टखौ होबाय जेब्ला दा गथिखे बिनि सायावनो बेस खालामनानै जों हाइकर्टआव केसखौ होनाय जादों। ओमफ्राय जेब्ला केस होयो हाइकर्टआ बे केसखौ आजावनानै WPTBC-खौ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय मोनसे बिथोन हरदों। WPTBC-खौ केन्सेल खालामनो बिथोन होनायनि उनाव खिन्थु दिनैसिमबो WPTBC-आ केन्सेल खालामाखै। दा जों बे केन्सेल खालामैखौ नुनानै जों जावले जावले थांदों माने WPTBC-नाव जोङो एप्रच खालामदों, रायलायहैदों जे बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामदो। हाइकर्टआबो जिथु अर्डार होबाय केन्सेल खालामदो आरो जोंनि MLA-फोरखौबो जोङो बुंबाय थादों माने केन्सेल खालामनो थाखाय, खिन्थु केन्सेल खालामाखिसै, लेट खालामबाय। जानो हागौ गभर्नमेन्टनि बे पलिसि, हयथ' गभर्नमेन्टआ नब' सरनाखौ माने माबानो गोसो गैया, पानिशमेन्ट होनो गोसो गैया, बेनिखायनो बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामाखै जों बेखौ जों सानदों। दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जायोब्ला बिनि एमपि सिटआ थाङो, एमपिआ थानाय नङा आरो बिनि एमपिआ दानजायोब्ला लगे लगे बिनि सायाव क्रिमिनेल केस जायो आरो अब्लानो बे जिबां माने गावनि बेथन जानाय बे सुजुग सुबिदा लानाय गभर्नमेन्ट मिडियामनिफ्राय बेखौ बे रिफान्ड खालामनो गोनां जायो। बेनिखायनो जों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दुखुनांथाव जाहैबाय जोंहा जोंनि गेजेराव सासे एमपि जालायनाय, रायजोनि एमपि जालायनाय, बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय। दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन। दा केन्सेल खालामाखिसै, बे जोबोद दुर्भाग्य बाथ्रा। आरो लोगोसे इतिमध्य जोङो हाइकर्टआव माने सरनायाफोरनो सार्टिफिकेट जायनाखि होदों बे सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों कर्टआव केस खालामनानै जों चेलेन्ज खालामदों जे सरनायाफोरा ट्राइबेल नङा, बिसोरो माने बर' कसारि नङा। दा बिनि जायनाखि अर्डार होनाय सरनायाफोरनो कसारि हिसाबै सार्टिफिकेट नांगौ बा बर' कसारि हिसाबै ट्राइबेल सार्टिफिकेट नांगौ होननाय अर्डार, दा बेखौ जों लानानै केस होदों आरो जों दा केस होनानै केसआव जों देरहादों। जनरलाल बसुमतारी, आं, दाउलत दैखोम नार्जि बा आरो लोगोसे जोंनि कख्लाबारि आनएमप्लयड इउथ माने इडुकेटेड इउथ एस'सियेसननि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार बसुमतारी, दा बिथांमोनखौ लोगो लाफालायनानै जों केस होदों। दा जों बे केसआव देरहाबाय। हाइकर्टआ बुंदों जे सरनायाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बेखौ इमिडियेट दाननांगौ, बेखौ थोनखाबाय हाइकर्टआ, WPTBC-खौ थोनबाय। दा WPTBC-आ इतिमध्य हाइकर्टनि बिथोन मोननानै सरनायाफोरनो जेसेबां सार्टिफिकेट होनाय दङ बे सार्टिफिकेट होनायखौ माने जायनाखि अर्डार होदोंमोन बेखौ उइथड्र खालामनानै लाबाय। सरनायाफोरनि होनाय सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, दा सोलिला गासिबो। दा बिसोरो बे सार्टिफिकेटखौ लानानै खुनु साख्रि बाख्रि नागिरनो हाया, सोरबा MLA MPबो दाराय हाया, सुजुग सुबिदा लानो हाया, बेबायदि मोनसे अर्डार जोङो हाइकर्टनिफ्राय मोननो हाबाय। दा बे हिसाबै नब' सरनानि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जानानै थाबाय। दा बियो दा एमपि जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेरैखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। बेजों आरो गोदानै बे एमपि जानो हालिया, बे दारायफिननो हालिया। जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नब' सरनाया जेसेबांखि रंजाया मानो, जेसेबां फुरथि खालामा, जिखि बुङा मानो, बे दारायनो हालिया, बे एमपि जानो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, बेयो सोलिलिया। दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर। दा जों एबारनि जायनाखि इलेक्सन जागोन, फैगौ इलेक्सन पार्लामेन्टनि, बे पार्लामेन्ट इलेक्सनाव जे जोंहा जोंनि गेजेरावनो जोङो
सासे केन्डिडेट जों बासिलायनानै जों हरनो हालायसिगोन दा 10 बोसोर जों जे खोमा लादों बे सिटखौ ट्राइबेल नङि मानसिनो जे जों होनानै ट्राइबेल नङि मानसिजों जों सेना लाजादोंमोन बर'नि शत्रु बर' बेरेखा नबसरनिया जों सेना लाजादोंमोन एबार जों मोनसे सुख मोनबाय जे एबार जोंनि गोमानाय जानाखि एमपि रिजार्भ सिट बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो दा नैबे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जानांगौ बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्ला जे बिनि एमपिआ थांबाय दा बे जिनिसाव जों दा दिनै जर होगासिनो दङ दा जोंनि माने मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मखौ जोङो खालामजानो लुबैदोंमोन जे खालामथों होननानै बिथाङा माने गावनो जिहेतु WBTBCनि मन्थ्रि बे हिसाबै बेहा माने आखाइ दङ बे गोसो जाबा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनो हायो जिहेतु सुपारभिजन कमिटियाबो रिपर्ट होखाबाय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड इलिगेल बे बर' कसारि नङा बेखौ स्पष्ट बुंखाबाय आरो नबसरनिया स' कस नटिसबो जाखाबाय बे खेत्रआव जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो सानना लाबानो बे बर'नि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो बर'नि थै दंब्ला बियो नबसरनि सार्टिफिकेटखौ बे केन्सेल खालामना हरनांसिगौ खिन्थु जों जावले जावले माने एप्रच खालामसेयावबो जावले जावले आसा खालामसेयावबो जोङो दासिमबो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनाय जों मोनाखै बेनिखायनो जों दा जरनलाल बसुमतारी नामावनो आरोबाव हाइकर्टआव मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबावबाय जिहेतु हाइकर्टआ जिहेतु माने WBTBCखौ बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो थिनखादोंमोन दा केन्सेल खालामनो थिनसेयावबो हाइकर्टनि अर्डारखौ मानियाखै दा बे हाइकर्टनि अर्डारखौ मानिनो थाखाय हाइकर्टखौ अबमान खालामनाय जाबाय बे कन्टेम्प्ट खालामनाय जाबाय होननानै जों कन्टेम्प्ट केस होनाय जाबाय दा बे केसा हयथ' टाइम लाबाय दा बे टाइम लाब्लाबो हयथ' खैदिननि उनावनो बे खै मासनि उनावनो बे अर्डारखौ मानिनांगोन दा मा कारनाव हाबदों बे बिथांमोननिसो बे जों नुनो हायो जाय सुबुंफ्रा मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे पार्टि बारस्लायो बिथांमोना सुबिदाबादि सेल्फिश आरो सुबिदाबादि मानसियासो मोनसे पार्टिनिफ्राय गुबुन पार्टियाव बारस्लायो जायहा पार्टिनि प्रिन्सिपलखौ बुजियो ससाइटिखौ डेभेलप खालामनायनि नोजोरजों खामानि मावो जायहा रायजो राजानि प्रति मोजां साननाय दं बेबायदि मानसिया खुनुदिन पार्टि सोलाया आरो बेनिखायनो जायफ्रा सोलायदों बे बिथांमोननि बेक्तिगत बाथ्रा बेखौ जों जेबो बुंनो थाङा हयथ' BPF-निफ्रायबो गोबां बारस्लायगासिनो दं बिथांमोनखौ मा बुंगोन दिनै BPF-निफ्रायबो बारस्लायगासिनो दं दा जों बेखौ बुंनो गोन नामा जे माबानि थाखाय मा बुंगोन BJP-नि थाखाय जोंनि बारस्लायदों होननानै जों बेखौथ' बुंनो हाया जे बेक्तिगत बे पार्टि सोलायनाय बे UPP-निफ्राय महाबा बारस्लायनायानो जा BJP-निफ्राय UPP-आव बारस्लायनायानो जा बा BPF-नि गुबुन पार्टियाव बारस्लायनायानो जा जायफोर बारस्लायो बिथांमोना सुबिदा बायदि जे जेरावहाय सुबिदा मोनगोन बेयाव थाङो जेराव सुबिदा मोनगोन होननानै आसा खालामदों बेबायदि थांदों हयथ' गोबांखौ बिथाङा थाखा फैसा होनानै लब दिन्थिनानैबो बायनोबो हागौ बेबायदियावबो थांनाय गोबां मानसि दं बेनिखायनो जायफ्रा बारस्लायो आसलथे बिथांमोना सुबिदा बादि अपरचुनिटि सेल्फिश मानसिफ्रासो जायफ्रा ससाइटिनि सिन्था खालामो देशनि सिन्था खालामो रायजो राजानि खोथा सिन्था खालामो बेबायदि मोनसे बारस्लाया बेनिखायनो बेबायदि बारस्लायग्रा मानसिखौ बिथा खालामनानै पार्टिया थांनानै थानो हाया